BPF दोलोआ 17 बोसोर बुंब्ला लाजियो 17 बोसोर होनबा BPF बिराद लाजियो दुखु मोनो BPF दोलोआ खालि लेक्चारल' होयो नाथाय UPPL दोलोआ प्रेक्टिकल खामानि मावो बिथांमोननि लेक्चार जोंनि प्रेक्टिकल बिराद डिफारेन्स दङ MCLA देरहासार बसुमतारिया लरग' थरग' जाबाय बिथाङा लरग' थरग' जाबाय MCLA देरहासार बसुमतारिया स्प्रिं गैयै नाट बल्टुब गैयै गारि बोराय बायदि जाबाय बिथाङा स्प्रिं गैयै नट बल्टुब गैयै गंसे गारि बोराय बायदि जाबाय सोरबा मुसलमान बोराय सोरबा राजबंशी सुबुंफोराबो देरहासार बसुमतारी बायदि गारि बोरायाव रावबो गाखोला बर' रायजो राजाफोरा देरहासार बसुमतारी बायदि गारि बोरायाव रावबो गाखोला बेफोरबायदि गारि बोरायाव सोरबा मुसलमाना गारि बोराय बासाव गाखोआ बा बास बोरायाव गाखोआ सोरबा राजबंशीयाबो गाखोला बर'फ्राथ' गाखोखाया गारि बोरायाव थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा 15,000ल' हा गैजायै रायजो राजाफोरनो हा पाट्टा होनो हादोंमोन जाय BPFआ 17 बोसोराव 15,000 न'खरनो हा होनो हादों नाथाय प्रमोद बर' दैदेननाय UPPL सरकारा 3 बोसोरनि गेजेरावनो 1,06,000निबो बांसिन हा पाट्टा होनो हाबाय जोङो दिनै 3 बोसोराव बिसोरो 17 बोसोराव 15,000 न'खरनो जोङो 3 बोसोराव 1,06,000 न'खरनो जों होनो हाबाय फार्स्ट डिफारेन्स दिनै क'क्राझार जिल्लानि सालाकाटि सातबिन्दो हरिगाव बाजाराव हानि पाट्टा राननाय हाबाफारियाव BTRनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हा पाट्टा राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावोदि बे हा राननाय हाबाफारियाव 441 हा गैजायै सुबुंफोरनो हानि पाट्टा राननानै होयो बेनि सिगाङाव हल्टुगाव आरो कसुगाव रेन्जआव गासै 10,000निबो बांसिन हानि पाट्टा राननानै होखांबाय बे साननैसो गेजेरावनो सातबिन्दो हरिगाव बाजाराव हानि पाट्टा राननानै होबावो थांनाय 17 बोसोराव BPF राजखान्थि हानजाया 15,000ल' हा गैजायै रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होनो हादोंमोन नाथाय प्रमोद बर' दैदेननाय UPPL सरकारा 3 बोसोरनि गेजेरावनो 1,06,000निबो बांसिन हा पाट्टा होनो हाबाय बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव आरोबाव मा गोख्रों बाथ्रा बुंथिदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों लानानै फैदों 1,06,000 1,06,000 मानसिनो जोङो हानि फोरमान बिलाइखौ होबाय आरो मियादि पाट्टाखौ होबाय सालाकाटा बियाबाव दिनै जोङो 441टा 440टा न'खरनो होदों खिन्थु आं बे बाथ्राखौ जेब्लायबो रोखा फोरमायबाय थायो 17 बोसोर होनबा BPFआ बिराद लाजियो दुखु मोनो जाय BPFआ 17 बोसोराव 15,000 न'खरनो हा होनो हादों जोङो दिनै 3 बोसोराव बिसोरो 17 बोसोराव 15,000 न'खरनो जोङो 3 बोसोराव 1,06,000 न'खरनो जों होनो हाबाय फार्स्ट डिफारेन्स बिथांमोननि लेक्चार जोंनि प्रेक्टिकेल बिराद डिफारेन्स दङ बिथाङा लरग' थरग' जाबाय माने बिथाङा स्प्रिं गैयै नट बल्टु गैयै गंसे गारि बोराय बायदि जाबाय गतिके बेफोरबायदि गारि बोरायाव सोरबा मुसलमाना गारि बोराय बासाव गाखोआ बा बास बोरायाव गाखोआ सोरबा राजबंशीयाबो गाखोला बर'फ्राथ' गाखोखाया गारि बोरायाव गतिके फैगोन 2024 मायथाइनि इस्युआथ' गैखाला जों देरहाखाबाय 2025आवबो BPF हिसाबैथ' गैखाया जोबनो थांगासिनो दंखायो बेवहाय मा होनो जोंना देरहासार बसुमतारिया एसे गसंना दंमोन बेबो लाथिख' जानो थांगासिनो दं 100% बिथांनि साहा बागानखौ बावैसोनो जोङो नै कनफार्म जाबाय जों एरखुनो थांगासिनो दङ आरो बे एरखुनाय टाइमाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों समाजनो फोरमायनो थांगासिनो दङ मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो BTR सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लेटारारि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों
बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो गायसननो